चिरां जिल्ला एदेनबारि गामिनि थागिबि समाज सिबियारि मुस्रि एरेन बसुमतारी बिथाङा थांनाय एप्रिल 2021 दाननिफ्रायनो हाई प्रेसारजों मिल्क स्ट्रक जानानै निम'निया टाइफयडजों गोदोसोनानै रायलायनो हायै अबस्था जानानै थुक्राझार क्रप्स मेम'रियेल देहा फाहामसालियाव एडमिट जानानै दंमोन। नाथाय मोजांसिन फाहामथायनि थाखाय देहा फाहामगिरिया साबसिन देहा फाहामसालियाव लांनो थिनदोंमोन, नाथाय रांखान्थि लोरबां जानायनि थाखाय मोजांसिन फाहामथाय लानो हायाखै, जायनि थाखाय नोंथांनाव आरो सोरखारनाव फाहामथायनि थाखाय रां मदद हामलायदों बिथाङा। रां मदद होनो थाखाय बानजायग्रा बसुमतारीनि एकाउन्ट 3277066054 नं आरो IFSC क'ड SBIN 00071711 आव हरनो हागोन आरो बांसिन मोनथिनो थाखाय जानबुं नं 9957815113 आव सुलु लानो हागोन। आंनि मुङा बानजायग्रा बसुमतारी। बेनाथ' हाई प्रेसार दङ, ओमफ्राय माने बिनि जागायजेननाया बे क'क्राझाराव मिटिं जानाय समाव बे एप्रिल 1 थारिखनिफ्राय बिना जागायजेनदों, गोग्लैदों। ओमफ्राय बिनि उनाव जों हस्पिटालाव लाबोदोंमोन, बिदिनो सप्तानैसो बायदि दोननाय जाखादों। ओमफ्राय बाव एसे मोजां जानानै आरो नै दा एसे सिरियाससिन जादों आरो नै सप्तानै हस्पिटालाव दोनहैबावबाय। मथा मथि एप्रिल 1 थारिखनिफ्राय लानानै दिनैसिम बे नभेम्बरसिमावहाय खेबब्रैसो बे हस्पिटालाइज जानाया। ओमफ्राय नैबे लास्ट स्टेजावहाय माने बे सिरियाससिन जानाय जादों आरो। ओमफ्राय नै मैयासो जों न'आव रिलिज खालामना लाबोनाय जादों। माने बाव हायैखाय जों गोजानाव लाङो एसे बेबस्था लानाय जादों। माने बयबो साजेसन होनायालाय 2 लाखनि खमावनो थाङा होननानै बुंदों, 2 लाखनि गोजौआव ला होननानै बुंदों आरो बयबो। आंथ' लांफेरनायबो जायाखै, माने जायनाखि जाजानाय बेक्तिफोरनावहाय न'खरफ्राव बिदिनो एडभाइस लादोंमोन आङो बेसेबांसिम थाङो होननानै। माने बिसोरथ' 2 लाखनि गोजौआव लानानै थाङाला दालां होननानै बुंदों आरो। बेखौ सिलिगुरियाव लाङो थिनदों आरो। आंथ' जेबो राहा गैया, गेजेर ससेयाव बिदिनो एसे बुंनो थाङोब्ला सरखारनि एसे बिरुदि बायदिसो मावोमोन, दंफांफोरसो मावोमोन। ओमफ्राय आङो माने जोंनि बिफाया एसे पार्टिनि जानानै माने लकेलावनो जोंना फरेस्ट मिनिस्टार जानानै दंखाय माने हमबा लासिं सिं जागोन होननानै आंखौ बादा होनायखाय आङो बोसोरसेयानो जाबाय आं मावाखिसै। गारि घरा फानजोबनानै बिदिनो दा जेबो मावनाय गैया। ओमफ्राय आं सानदों माने जिनाखि आं खेथि दं बेखौनो आङो माने होनांसिगोन आरो। बेखौ आं दा बाजेटनि बेलायावथ' गोदोनिफ्राय जोंनि बिफाया जों उन्दैनिफ्रायनो हारिनि थाखाय मावबोबायमोन। दा जोंनि बिफाखौ मिन्थियै गैया, मिन्थिजोबो बयबो। आरो जुदि अनोब्ला माने आङो रायजो राजाफोरखौ खावलायो थाइफा थाइनै अननानै दान हरदो, जेन आङो मोजां सिकित्सा लानो हायो। आरो डक्टर बुंनाय बायदिब्लालाय मोजां सिकित्सा खालामोबा थांनानै थागोन होननानै बुंदों। आरो सिगांनि बायदि ब्रेनाखौ बियो मोनफिनगोन होननानै बुंदों। माने जागायजेननायसो नालाय, बेनिखायनो रांफोर मोनोबाथ', सहाय मोनोबाथ' आं इसोरखौ धन्यबाद होयो। आंनि नामा रैखाथि बसुमतारी, गामि एदेनबारि। जोंनि बे न'खरा जोंनि फादारनिनो बिदा देरसिन जाहैबाय। बेयो एरेन बसुमतारी। बोसोरसेयानो जाबाय लोमजानाया। बोसोर एप्रिल थांनाय डिसेम्बरनिफ्रायनो जाबोखादों जानाया, एसे जाबोबाय थाबाय। सिगांबो जाबोदों जानाया आरो ओमफ्राय दा नैबे 2021निफ्राय रासिन जाबाय आरो एप्रिलनिफ्राय। लांदों लांनाया दाखालि आंबो बायहेरायावसोमोन सार, माने फंबाया खिन्थाहरदों आफाखौ डक्टरनाव लाबोदों होननानै। ओमफ्राय आं बिदिनो 10 दिनसोनि उनावहाय न'आव फैयो नालाय, ओमफ्राय फंबायजों जगाजग खालामबाय थानानै माबोरै जाखो माखोखौ खबर लाबाय थादों आरो फंबायजोंहाय। गोब्रामाथ' दाखालि एप्रिलफोरनिफ्राय जादों, ओमफ्राय गेजेर ससेयाव एसे आराम जाबायमोन आरो। ओमफ्राय दा नै दाखालि नभेम्बर मासावहाय सप्तानैनि सिगां सप्तानैयानो जाबाय मैयाजोंहाय आरो लाबोनायजों जाबजों सप्तानै जाबाय। बे समाव गोब्राब जादों होनना खिन्थाहरदों फंबाया, ओमफ्राय आंबो फैनो सोलाबाखिसै। जेनेबा नैबे जोंनि मिसननि थुक्राझार हस्पिटालाव लांदों आरो। थुक्राझार धन सम्पतिथ' गैयानो सार, बिदिनो खेथि एसे एनै बोसोरावहाय माइ एसे गायबाय बेल'। ओमफ्राय दा बोसोरावहाय बागान एसे मोनबाय 30-40 हाजार बेल'। ओमफ्राय जेबो इनकाम गैखा आरो सार, बेजों थेथे मेथे जायो। आंनि आन्दाजाव बेनि माबाखौ आं फंबायनाव सोंनाय बायदिब्ला बेनि आंनि ब्रेनजों स्टाडि खालामानो गैलाबो 2 लाख 2.5 लाखनिसिम खमावब्लासो मोजां जाहैगोन बे मानसि आयंआ आरो। माने एसे गायग्रा फुग्राफ्राखौनो एसे बागानफ्राखौ दाहार दुर जाथिफोरनाव एसे खावलायदों, मोना बेखौ खालामदों फंबाया। ओंखायनो सोरनिफ्रायबो एसे मदद मोनब्ला हामगौ सानदों आरो।
माबायदि मदद मोनजानो लुबैदों? बे दानि गेदेर गोलावफोरनिफ्राय एसे मदद मोनजानो लुबैदों। जेनेबा बियो सिगांबो एसे राजनिथियाव ओंखारखानाय हिसाबै मा खामानि मावोमोन सिगां? सिगाङावथ' बे एक्स एनडिबिनि माबावहाय एनडिबि हिसाबै मावबाय थादों आरो सोरनि ग्रुपआव दं? गोजानाव लांनो थाखाय हेफाजाब मोननो एसे आश्रय खालामनो लुबैदों मानसि गिदिर सोरबाफोर जा हायो आरो जेनेबा रायजो राजाफ्रा गामिनि मानसिफ्रा बेखौथ' आयंखौथ' मिथिखागौआनो गासिबो बेनि बारै सा ओनसोलनिफ्राय नेसनेल हाइरडनिफ्राय बेसेबां ओरै बारमार हारमार गासिबो मिथिजोबखागौ जायफ्रा थाइफा थाइनै हरनो गोसो जा हरनो बिनि जथेस्थ' जागोन आरो आयंनि थाखाय नायनोहाय।